अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन दिनै नोंथांमोननो लागै आङो सासे नास्तिक बिगियानगिरिनि मोनसे सल' लानानै फैदों। जि सल'आ नोंथांनि जिउआवबो मोनसे सोलायनायखौ लाबोनो हागौ। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला जोङो जागायजेनलांदोनि। सल'आ जागायजेनो इंलेन्डनि मोनसे फिसा गामि जेराव सासे मुख'जाथाव आरो मेलेम गोनां गथ'आ जोनोम जादोंमोन। बिनि मुङानो जादोंमोन एडवार्ड रेसेल। उन्दैनिफ्रायनो एडवार्डनि मेलेमा गोरोंमोन। मोनफ्रोमबो सोंथिनि फिननाय नागिरनानै मोनफ्रोमबो बाथ्रानि सायाव गोथौवै साननो थाखाय गोसो होयोमोन। नाथाय मोनसे जाथाया बिथांनि फोथायनायनि बिथाखौ सोमावग्लुंबाय। मोनसे समाव बिनि बिमाया लोमजादोंमोन। एडवार्डआ इसोरनियाव आरज गाबदोंमोन, इसोर नों दंब्ला अन्नानै आंनि बिमाखौ मोजां खालाम बेबायदि होननानै। नाथाय बिनि बिमाया रुंसारि जालांदोंमोन। बै साननिफ्रायनो एडवार्डनि फोथायनाया थैबाय। बिनि उनावनो एडवार्डआ बुंनो हमबाय एबा एडवार्डआ बुंबाय, इसोरा मोनसे सल'बाथाल' बेबायदि होननानै एडवार्डआ बुंनायसै। लासै लासै बियो आबुङै नास्तिक जालांदोंमोन। बिगियाना बिनि इसोर जानायसै, आनजादसालिया बिनि मन्दिर। एडवार्डआ बुङोमोन, जायखौ नुयो बेसो सैथो। इसोर आंनो फोरमान हो अब्लासो आं फोथायगोन इसोरनि बिसय होननानै बुंग्रा जाबाय। मानसिफ्रा बिखौ जिनियास होननानै बुंदोंमोन। नाथाय बिनि गोसोआ लाथिख'मोन। बिहा गियान दंमोन नाथाय गोजोन गैयामोन। बुहुमा बिनि आखायाव दंमोन नाथाय बिनि जिउआ खंख्लामोन। बेनिखायनो बाइबेलनि 1 करिन्थ 8:1 सिरिया ओरैहाय बुङो, गियाना मानसिखौ दुगा खालामो नाथाय अननाया बोखाङो। एडवार्डहा गियान दंमोन नाथाय इसोरनि अननाया गैयामोन। समफोरा बारलांनायसै। एडवार्डआ सासे बुहुमनां मुंदांखा बिगियानगिरि जादोंमोन। स्पेस, क्वान्टाम, बाय'ल'जि बिथांनि मुङा मोनफ्रोमबो बिथिङाव जोंखांदोंमोन। बै समाव बुहुमा बुंदोंमोन एडवार्डआ बे बुहुमनि बयनिख्रुइबो गोरोंसिन मेलेम होननानै। नाथाय हराव जेब्ला लाइटफोरा बन्द जादोंमोन, मोनसे गोमोथाव उसुखुथु गोसोआ बिखौ साग्लोबनानै लाफायोमोन। मोनसे निजोम खथायावबो माबा मोनसे सोदोब फैयो। बेनो जादों माबा मोनसे गोमाबाय, माबा मोनसे गोमाबाय। गोसोनिफ्राय बेबायदि राव फैयो। नाथाय बियो बुजिनो हायाखैमोनदि मा गैला, मा गोमाखो। जथुमा, बान्था, बिजिरसं बिलाइ, मिडिया बिहा गासैबो दंमोन। नाथाय गोसोआ गोजोन नङा। बेनिखायनो उपदेशगिरि 7:14 सिरिया ओरैहाय बुङो, पृथिबिनि गासै मावनाय दांनाय मानिखौनो आङो नायबाय आरो आङो नोंसोरनो रायथियो, बेफोर गासैबो नंखाय बाखायल', बेफोर गासैबो बारखौ हमनो हास्थायनाय बादिल'। एडवार्डखौ सासे राजा बायदि नुदोंमोन, नाथाय सिङाव सासे बियो भिखारि, बिबायारि, जायहा भिक्षा लानानैबो गोजोननायखौ मोनाखैमोन। सानसेखालि एडवार्डआ मोनसे गिदिर प्रजेक्ट मोनदोंमोन, मोनसे AI सिस्टेम सोरजिनायनि, जाय मानसिनि मेलेम बायदि साननो हायो। एडवार्डआ बै समाव सानदोंमोन, जुदि मानसिया इसोर गैयालासे जौगादों, अब्ला आंबो मानसि बादि मेलेम सोरजिनो हागोन। बियो सान हर खामानियाव नांथाबना थायोमोन। लेबरेटरियाव मेसिननि सोदोब, स्क्रिननि जोंब्लावनाय सोरां। बायजोनि बुहुमा उन्दुना दंमोन एबा उन्दुयो। नाथाय एडवार्डआ सिखारदोंमोन मानोना बियो इसोरखौ गोरोन्थि फोरमान खालामनो लुबैदोंमोन एबा हास्थायदोंमोन। गोबां दाननि नाजानायनि उनाव बिथांनि AI प्रजेक्टआ फ्राय जोबबायमोन एबा जाफुंसारजोब्बाय। मोनसे खौरांगिरि मेल थि खालामनाय जादोंमोन। गासै बुहुमा लाइभ नायगासिनो दंमोन। एडवार्डआ बुंदों, दिनै बिगियाना फोरमान खालामगोन दि इसोरनि गोनांथि गैया। आरो एडवार्डआ बुंबावदोंमोन, मानसिया गोसोखौ सोरजिनो हायो, मानसिया जिउ सोरजिनो हायो। बेबायदि होननानै एडवार्डआ बयनिबो सिगाङाव बुंबाय आरो बयबो बिनि बुंनायखौ खोनानानै आखाइ खबनानै होबाय। नाथाय अब्ला AI सिस्टेमा हरखाबै बन्द जायो। मोनसे फिउज बेरफ्रुयो। लेबरेटरियाव मोनसे अरफोरा ओंखारबोयो। खोमसि जायो। एलार्म गिखांनाया फैयो। गुलाय गुजाय जानाय, मानसिफ्रा खारनो हमो। लेबरेटरिनि सिङाव मोनसे हाखा दावराया जायो जिहेतु अर नांबाय सिङाव। बै समाव गिबि खेबनि थाखाय एडवार्डआ गावनि कन्ट्रलखौ खोमानानै लादोंमोन। गिबि खेबनि थाखाय बियो मोनदांदोंमोन बियो सर्बशक्तिमान नङा होननानै। आरो बियो मोदोम मावग्लुबजोबनानै खना फारसे जिरायनानै थादोंमोन। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन बिजाब 0:9 सिरिया ओरैहाय बुङो, नोङो मावनो थाखाय खामानिफोरखौ सुजुनो हागौ, आन्थाय फोरबोआसो नोंनो मावनांगौफोरखौ दिन्थिगोन।
एडवार्डआ गावनि सानथांखिखौ बानायदोंमोन, नाथाय इसोरा बिखौ होबथादोंमोन मानोना बिनि गोसोआ गोग्गानायजों बुंफबनायमोन। मावथांखिया फेलें जानायनि उनाव एडवार्डआ बायफ्लेदोंमोन। जाफुंसारनायनि इन्जुरा बायफ्लेबाय आरो उदास गोसोआ गोब्राबै सानायाव सोलायदोंमोन। बे समाव मोनसे फिसा जाथाया गासैखौबो सोलायहोदोंमोन। एडवार्डनि सासे जुनियर बिगियानगिरिनि फिसाजोआ केन्सारजों जुजिगासिनो दङमोन। डाक्टारफोरा नागारबायमोन, नाथाय हिनजावसानि बिफाया सानफ्रोमबो हराव जिसुनियाव आरज गाबबाय थायोमोन। एडवार्डआ बिफानियाव सोंदोंमोन, जेब्ला नोंथाङा मिथिगौदि जेबो खाबु गैया अब्ला मानो आरज खालामनो होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन। जुनियर बिगियानगिरिया मिनिस्लु मिनिनायसै, मानोना आंनि इसोरा जाथावै खामानिखौ मावनो हायो बेबायदि होननानै फिननाय होबाय। बे बाथ्राखौ खोनानानै एडवार्डआ मिनिस्लु रावजों बुंदोंमन, फाहामनाय, सोमोनांथाव, बिगियाना बेफोरबायदि साननायाव मिनियो, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिगियाना मिनियोसो होननानै एडवार्डआ मिनिस्लु रावजों बुंफिनबाय। नाथाय साननैसोनि गेजेरावनो हिनजावसाया सोमोनांथावै मोजांसिन जानायसै। डाक्टारफोरा गोमोदोंमोन, रिपर्टफोरा रोखामोन। जुनियर बिगियानगिरिया गाबनानै बै समाव बुंबाय, बिगियाना बुंदोंमोन जेबो आसा गैलिया होननानै, नाथाय जिसुआ बुंबाय बियो थांनानै थागोन। बे बाथ्राया एडवार्डनि गोसोखौ सिफायबाय। एडवार्डआ जे सासे नास्तिक, इसोरखौ फोथाया, इसोरखौ फोथायग्रा नङा, बे साननायखौ बे बाथ्राया एबा जाथाया सिफायनानै होबाय, ब्रेक खालामबाय। गिबि खेबनि थाखाय एडवार्डआ सानदोंमोन, जुदि बिगियाना गासैनिबो फिननाय अब्ला बियो माबोरै जाखो बेबायदि होननानै सानबाय। दानाब्ला एडवार्डनि मोनाफोरा सोलायलायबाय। गोदोब्ला खामानिखौ लानानै बियो उन्दुनो हायामोन, नाथाय दानाब्ला सोंलुफोरा बिखौ जिरायनो होआखै। गोबां सोंलुफोरा बिनि गोसोआव दङ आरो बै सोंलुफोरा बिखौ उन्दुनो होआखै। एडवार्डनि सोंलुफोरानो जादोंमोन, इसोरा नंगुबैयाव दं ने? जुदि बियो मावोब्ला एबा खामानि मावोब्ला आं मानो मिथियाखसै? बिमाया मानो थांनानै थायाखसै? आंनि आइया मानो थाङाखसै? आरो आंनि आरज गाबनाया मानो खोनासंजायासै? बेफोरबायदि गोबां सोंलुफोरा बिनि गोसोआव रिंसार फैबाय थाबाय, ओंखारफैबाय थाबाय, नुजाफैबाय थाबाय। बिनि गोसोआव मोनसे बारहुंखा दंमोन। बियो हारसिंनो गिर्जासिम थाबायलांदोंमोन। बियो जाय मोनसे समाव ख्रिस्ट'नि मुङाव मिनिदोंमोन, दिनै दरजायाव गाबै गाबै गसंनानै दंमोन। गिर्जा न'नि सिङाव पास्टरा इसोरनि बोसोन होगासिनो दङमोन। बै समाव पास्टरा बुंदोंमोन, इसोरा गोजानाव नङा, बियो नोंनि न'आव फैफिननायखौ नेगासिनो दङ बेबायदि होननानै इसोरनि बोसोनखौ होदोंमोन। आरो बै समाव पास्टरनि बुंनाय बाथ्राफोरा बिनि बिखायाव थुंग्रि बादि हाबदोंमोन। बै समाव एडवार्डआ गोसायै गाबख्रावनायसै। गिबि खेबनि थाखाय बियो गनायना लादोंमोन, इसोर नों दंब्ला आंनो दिन्थि, आंखौ सोलाय, आंखौ नागिर बेबायदि होननानै। बेनि उनाव न'आव फैफिनबाय आरो बियो हरनि समाव न'आव उन्दुफैनायसै। आरो बै मोनानि खालि बियो मोनसे सिमां नुदोंमोन। बियो अख्रांमायाव दङमोन। सोरगिदिं हाथरखिफोर, सोरगिदिं जोमैफोर, सोरगिदिं सोरांफोर। आरो बै सिमाङाव बिनि रावफोरा बैयाव गोमानानै दङमोन। आरो बै समावनो मोनसे सोराङा नुजाफैदोंमोन, ओरैबायदि जोंब्लावनाय बियो मेगनखौबो खेवनो हायाखैमोन, जेरै सानाबो बै सोरांनि सोरां जालांबाय। मोनसे गुरै राव, थेवबो गोहोगोरा, गुरै थेवबो मोन्थायजों बुंफबनाय। बै रावा बुंनायसै, एडवार्ड नों हाथरखिफोरखौ नुबायना? जाया बेफोरखौ साननानै मुं होबाय, नोङो बिखौनो बावबायना? नों गावनि मेलेमखौ सिनायबाय, गावनि रोंगौथिखौ सिनायबाय, एबा नों गासै गियानखौ हमदां हाबाय, नाथाय जाया नोंखौ सोरजिदोंमोन एबा आत्माखौ सोरजिदोंमोन बिखौनो नोङो नेवसिबाय। आं बिनो जायखौ नोङो फोरमान खालामनो नागिरदोंमोन जे इसोर गैया होननानै, नाथाय आं दं, जि दं बे दङआनो आं इसोर। एडवार्डआ बै समाव गाबनानै गाहायाव गोग्लैनायसै। बिनि अहंकार गोसो, बिनि नास्तिक गोसोआ बायग्लिनायसै। आरो बै समाव एडवार्डआ बुंनायसै, आंखौ निमाहा होदो इसोर, आंनो नोंखौ नांगौ बेबायदि होनना एडवार्डआ बुंबाय। बेखिनियावनो सिमाङा जोब्बाय। एडवार्डआ हरखाब सिरि मोनबाय। आरो बै समाव बिनि बिखायाव मोनसे गोजोन, जाय गोजोनखौ बियो गावनि गासै जिउआव नागिरबाय थादोंमोन, बै गोजोनखौ मोनबाय। बिनि उनाव बियो सिखारनानै बुंबाय, दा आंनो जेबो फोरमान नांगौ गैया, आं इसोरखौ मोनबाय बेबायदि होनना बुंनायसै। एडवार्डआ गावनि जिउनि आद्रा थानाय समखौ बिगियान आरो बाइबेलनि गोरोबलायनायाव बारहोदोंमोन। बिनि उनाव एडवार्डआ गांसे बिजाब लिरदोंमोन आरो बे बिजाबनि मुङानो जादों
बिगियाना इसोरखौ मोनबाय। बियो गासै बुहुमावनो फोरमान होदोंमोन, लाख लाख सुबुंफोरखौ फोथायहोदोंमोन दि रिजन्स आरो फोथायनाया बिरुद्धि नङा। फोथायनाया गोजौसिन, जाहोनानो बिनि दुरुं। गावनि जोबथा समफोराव एडवार्डआ बुंदोंमोन, आं हाथरखिफोरखौ सानदोंमोन, नाथाय आं बेखौ गोबावै सिनायदोंमोन जाय आंखौ साननानै सोरजिदोंमोन। नाथाय आं साबायखर बावो जिसुआ जे आंखौ नागाराखैमोन। बेफोर गासै बाथ्राखौनो बियो गोबां रायजो राजा, गोबां सुबुंफोरनो बुङो आरो खोन्थादिङो आरो बुंबाय बायो। दानाब्ला बियो मोनानि समाव गोजोन सुख सान्थियै उन्दुयैसै, मानोना बिनि जिउमाया इसोरनि न'आव फैफिननायसै। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नायगिरि नोंथांमोन, बे सल'नि मरेलखौ नोंथांमोननो खोन्थानानै होनो नागिरदों आरो बेजोंनो लोगोसेनो नोंथांमोना गोबां मरेलखौबो मोनदेरनोबो हागौ। नोंसोर जेसेबांखि मेलेम गोनां, नोंथांनि गियाना नोंथांखौ गोजोन होनो हाया, इसोराल' खालामनो हायो। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोनाव बेबायदि लिरनाय दं, गितफोर 14:6 आखल गैयै मानसिफोरनि गोसोआव बुंनाया बेनो, रावबो इसोर गैया। आरो जेरेमियानि 29:13 ओरैहाय बुङो, नोंसोरो आंखौ नायगिरब्ला मोनगोन, जेब्ला नोंसोरो आंखौ गासै मनजों नायगिरगोन आरो आङो नोंसोरजों नुजागोन। बेनो फोरबोनि होननाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि नायगिरि नोंथांमोन, जानो हागौ नोंथाङाबो माब्लाबा एडवार्ड बायदि सोंलुफोराव गोमाबाय। दिनै जिसुआ बेखौनो नोंखौबो बुंफिनदों, आं नोंनि गोजानाव नङा, खालि मोनसे गाबज्रिनायनि गोनांथि। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, भिडिअखौ बेसेयावनो फोजोबलांनोसै। सल'खौ नायनानै एबा खोनासंनानै बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्टआव लिरदो आरो लोगोसेयैनो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मोनसे लाइक होनानै गालांदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो। दे अब्ला बेसेनोसै, प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।